Hello everyone, बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आङो नोंसोरनो भटार आधारजों माबोरैहाय लिंक खालामो बेखौ भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो सानदों। नोंथांमोना फारि फारियै नायलांदो। गिबियावनो जों प्ले स्ट'राव थांनानै मोनसे एप्स डाउनल'ड खालामग्रोनांगोन। बे एप्सआनो जाहैबाय भटार्स हेल्पलाइन एप्स। बेखौ डाउनल'ड खालामनानै इनस्टल खालामदो। बेनि उनाव बेखौ अपेन खालामदो। अपेन खालामनायनि उनाव भटार रेजिस्ट्रेसनाव थांदो होननानै होदो। बेनि उनाव गाहायथारनि 6P फर्मआव थांदो, क्लिक खालामदो। फारि फारि नायै मोजाङै नायनानै क्लिक खालाम, अब्लानो गासैबो बुजिजोबगोन। बेनि उनावहाय बे फैगोन। बेनि उनाव लेट्स स्टार्टआव थांनानै नोंनि मबाइल नाम्बार होदो। होनानै सेन्ड अटिपि खालामदो। सेन्ड अटिपि खालामनाय लोगो नोंनि मबाइलाव अटिपि फैगोन, वान टाइम पासवार्ड। बेखौ होनानै भेरिफाइ खालामदो। भेरिफाइ खालामनाय बिदि फैगोन आरो बेयाव नों नेक्स्टआव थुदो। नेक्स्टआव थुनानै नोंनि बेयाव भटार नाम्बारखौ होदो। नोंनि भटार कार्डआव थानाय नाम्बारखौ मोजाङै नायनानै आरो बेनि उनाव स्टेटखौ सेलेक्ट खालामना हो। बेनि उनाव फेस डिटेलाव थांदो। थांनायनि उनाव बेयाव नोंनि डिटेल फैसिगोन। डिटेलखौ नों चेक खालामदो, नोंनि गासैबो नाम, नोंनि पलिं स्टेसन गासैबो फैसिगोन। बेनि उनाव प्रसिडआव थांनानै नों बेखौ मोनगोन। बे फर्मखौ फिलआप खालामदो। बेयाव नोंनि गासैबो दं, मबाइल नाम्बार, इमेल आइडि बेफोरखौ गासैखौबो होदो। बेनि उनाव डानआव थांदो। बेयाव नोंनि जायगानि नामखौबो होनांगौ दै, बेयाव लिरनाय दंखायो। गासैखौबो नायनानै मोजाङै नायनानै फिलआप खालामना होदो। बेनि उनाव डान खालामदो। नोंनि डिटेला फैबावबाय। नों बेखौ आरो चेक खालामनो हासिगोन, नोंनि कारेक्ट जादोंना जायाखै। नोंनि डिटेलखौ नुजोबगोन। बेनि उनाव मोजाङै नायदो आरो मोजाङै नायनानै बेनि उनाव कनफार्म खालामनानै होदो। अब्लानो नोंनिया जाबाय। थेंक इउ होननानै फैसिगोन आरो नोंनि मबाइलावबो SMS फैसिगोन। भिडिअखौ नायनो थाखाय थेंक इउ।